खुलुमबाय बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि अननायखौ बावहरग्रोनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो गोजोनै थागोनखौ। आं रजनि बर', आंनि चेनेलनि मुङा आरबि ब्लग। दिनै आङो फिसालाखौ हस्टेलनिफ्राय लाबोनो नागिरदों। दिनै जोंनि फिसालानि एग्जामा दिनै लास्ट आरो दिनै गावखौ लिंहरनायखाय आङो थांनो ओंखारदों। दिनै हस्टेलनिफ्राय लाबोनाय जासिगोन सामार भेकेसननि थाखाय। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो। आंनि फिसालाखौ आं हस्टेलाव दिनै लाबोनोसै आरामनानै थांनोसै। ओमफ्राय गथ'फोरखौ दायो दसे भिडिअ खालामहैलायनोसै। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै लाइक खालामदो, कमेन्ट खालामदो आरो जायफ्रा दिनैसो फार्स्ट नायदों बिथांमोना साबस्क्राइब खालामनानै लादो, जाहाथे आं गोदान गोदान भिडिअ एंगारोब्ला नोंथांमोना नुनो मोननाय बायदियै। सोरहाथ' ब'लाय थांबायथ' ब'आ थांबाय? नोंसोरखौ भिडिअ खालामनोसै आङो। नोंसोर लांजाया? लांजाया नोंसोरो? हा? मा समाव लांफैगोन नोंस्रा? हा? तिनथा? एसे गोबावजों लांफैगोन नोंस्रा? उरुन एसे नाहरलाय। भिडिअ खालामदों आङो। मास मोनसेनि उनाव लोगो मोनलायसिगोन ने? मा होनदो? बेफोरखौ लाङा, होफाफिनगोन नालाय बेयावलाय सोर थाबावगोन? थांजोबखासिगोनानो। हस्टेलाव थांनानै मार्बलसो गेलेबाय थायो दा आङो। फालथुसो मार्बलानो जि बुरजा जाग्रा होमबा जासिगोन आङो माबा साम' रखम नुदो। बाबा माथो थांसै मेदाममोन नै खोजिनो हर बाय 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 बाय। मेदामफोरा गाज्रि हा? जोंना हामा दे एख' जाया। मास मोनसे मा खालामगोनलै? हा? फुटबल गेलेगोन? दे